से 2 नम्बर सालबारि बे गामियाव बेवहाय मोनसे बिराद दुखुनांथाव घटना जानानै थांदों जे क्लास 10 आव फरायफुनाय गथ' रिन्दाव गयारि बिथाङा गावनि जिउखौ फासि होनानै फोजोबनानै लानाय घटनाया नैबे 2 नम्बर सालबारियाव जानानै थांदों। आसलथे मानो जादों? आसलथे बे घटनाया बिराद दुखुनांथाव। जों दा मा जादों बेखौ हमदांस'नो हायाखै। न'खराव घटनाफोर जादों जायाखै जों बेखौ दा बुंनो हाथ'नाय नङा। मानो होनब्ला बिथाङा सासे क्लास 10 आव फरायफुनाय मेट्रिक होनो गोनां सासे स्टुडेन्टमोन। बिथाङा फरायनायाव मोजांमोन होननानै जों मिथिदों। दा बियो जोंनि थाखाय समाजाव जाफ्लेबाय थानाय घटना। बिनिखायनो जोङो फरायसा आफाद हिसाबै जोङो बिराद दुखु मोननाय फोरमायदों। दिनै जाय गथ'आ रुंसारि जानानै थांबाय बे जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां। बेनिखायनो जोङो दिनैनि बे बुब्लियाव खावलायनो गोसो जादों जाय फरायसाफ्रा फरायगासिनो दङ बिथांमोननि गारजेनफ्रा जेन' मोनसे मोजां दायथ' लानानै गाव गावनि फरायसाखौ जोथोन लायो आरो जाय गथ'फ्रा बेबायदि गाज्रि गावनि साननायखौ मोगथाङाव लाबोनो सानो बिथांमोनखौ जोङो नोंथांमोननि गेजेरजों खावलायनो सानदों बिथांमोना जेन' माबा मोनसे गावनि गोसोआव साननायफोर गाज्रि भाब साननायफोर दंब्लाबो दुखु खस्थ' दंब्लाबो जेन' फोरमायना लायो। मोनसे दुखु गोनां समस्या जानानै थांबाय जोंनि गामियाव। बेयो 10 थाखोआव फरायोमोन। देग्लाय फाइनाल होनांगौमोन। गथ'आ बिराद मोजांमोन। गियान दंमोन आरो गावनि जानांगौ माबाखौ गावनो गाननाय जोमनायखौ गावनो बुथुमखायोमोन। बिमाया दखान होनानै जायो। मा मुंमोन गथ'आ? ओरैनो गामियाव गाबज्रिनाया ओरैनो दाब्ला होनलाबायोमोन खायसे खायसे। नाम गुबैया स्कुलनिया रिन्दाव। मानो थाखाय जादों बिदि? बे बोरै जाखो बे गथ'आ बिमाया एसे फंनैसो बुङामोन नामानो लेखा फरायनांगौ मा मबाइल रायज्लायबाय थाखो होननानै। दा मा टेनसन दंमोन बेहाबा गोसो सिङाव सोरनि सायाव बेखौ रावबो बुंस'नो हालिया। दा गथ' फासि नांनानै थैबाय आरो। माब्लासो समाव जाया? अखानायै समबार फुंनि 8था जाहांहांबासो मोसौ खाहैनायफ्रा नुनानै खोन्थालाबायबाय मिथिबाय होनबासो। दा न'खराव सोर सोर दं? दा न'खरावथ' रावबो गैला। दा बिब' दं सासे। बिफायाबो लेंग्रा पेरालाइस जानानै थानाय आजिलै गोबावसै 8-9 बोसोरसोआनो जाबाय बिफायाबो। बिसिया दखान होयोमोन बिमाया। दा बिमा बिफाखौ